खुलुमबाय, स्टुडिअआव दङ आं राजिब बसुमतारी। गोबां जौगाखानाय मोनद' हारिनो जा एसटि होनो थाखाय थांखि लादों, बे थांखिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे साफ्रोमबो 14 ट्राइबेल माहारि, जा एक्जिस्टिं 14 ट्राइबेल, बे ट्राइबेल माहारियारिफोरा गोख्रों बेरेखा खालामनानै गसंथेनानै बाथ्रा बुंदों आरो होबथानो खामानि मावगासिनो दं। नाथाय बेराफारसेथिं बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा मोनद' हारिनो जा एसटि होनो नागिरनाय थांखि, बे थांखिनि सायाव बाथ्रा बुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गाब फोननानै एबा कालार फोननानै बाथ्रा बुंबाय थानायखौ बे समाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे समाव नुगासिनो दं। आरो आथिखालनि लाइमोन फरायसाफोरा सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननाय एबा दिपेन बर' बिथांनि थुनज्लायनायाव जादों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव कालार फोनदों। लोगोसे मोनद' हारिनो जा एसटि होनो नागिरदों, बे एसटि होनो नागिरनायनि बेरेखानि खामानि मावनायखौ गोबां रायजोनि मन्त्रि, थामहिनबा रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जौसाङाव जिरायनाय एबा जिरायफानाय समाव, लोगोसे गोबां रायजोनि मन्त्रि, एमएलए बिथांमोना जिरायफानाय समाव, बे जौसांनि गेजेरावनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गोबां गाज्रि गाज्रियै कालार फोननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोनगासिनो दं। आरो बेखौ लानानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव फिन जाथाय होदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव। दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव, जा हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे लाइमोनफोरनि सोमावसारनायाव जा गाब होनो नागिरदों, बेनि सायाव माबायदि फिन जाथाय होदों दिपेन बर' बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादोनि। सोरखौबा कालार होनानै एसटिखौ होबथाग्रा होननानै एबसुनि सायाव दायखौ जाबसिननानै, एबसुनि सायाव ब्लेम होनानै गुबुन हारिनि भट मोननायनि बे मोनसे प्रक्रिया, बे मोनसे माने बिथांमोननि स्ट्रेटेजि। बेयावलाय आरो बुजिनांगौ मा दङ जे एबसुनो दायखौ होयोब्ला, सोरबा पार्टिनो दायखौ होयोब्ला बिथाङा पलिटिकेलि लाबा लाब जागोन। आंथ' बादा होआ, आंथ' नोंथांमोननो एनअसि हरखांबाय आरो दा नांगौबा हरबावगोन आरो जेसेबां नांगौ हरबाय थागोन, बे खोथाखौनोथ' बुंगासिनो दङ।